Hi लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि Ssfamily YouTube चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आं दिनैबो एसे संनायनि भिडिअखौनो लाबावनोसै नोंथांमोन एसे शेयार खालामसै आं दिनैनिफ्राय रेगुलार भिडिअ होनो नाजासिगोन नोंथांमोननो संनाय खावनायनियानो जा हक बबेबा बेरायहैनायनियानो जा नोंथांमोनहा अननानै नायलांबाय थादो सयाबिनजों मैथा बांगालजों जागोन जोंहा आं आराम सोमनानै दोनखाबाय सयाबिनखौ एसे गोबाव सोमनानै दोननानै आराम बिदि सिग्लिनांगौ आरो नङाबा बिराद मैला गयोना नै आं बिदि सिग्लिनोसै ओमफ्राय सुनानै लानोसै थामना नायलांबाय थादो थावा मोजाङैनो जाबाय आं सयाबिनखौ हरनानै लानोसै आं साफायैनो सुनानै लाखाबाय आरो मैथा बांगालजों सयाबिनजों आं बिराद गोथाव मोनो आरो नोंथांमोनाबो सोर सोर गोथाव मोनो खोन्थाहर गोथाव माने बेखौ जाखानांगौ दा सान्दुं गोसाथारना ओमफ्राय मैथा बांगाला सान्दुंखौ दानगारो बिदि होनोना सान्दुं गोसाथार जानांगौ आरो रोसि लोंनांगौ ओमफ्राय आं सयाबिनाव बांद्राय संख्रि होआ मानो होनबा एकदम सयाबिनाव हाबखाबाथाय माबा मिलायफिननो नागिरा आरो दस्राफोरनिबा बेखायनो गोबाब जाहाबनानै थाथारो आरो एसेल' होगोन आं एसे मोजाङै लानानै मैथा बांगालखौ होसननोसै सयाबिनजों मैथा बांगाल आं थावखौबो बांद्राय होला ओरैनो मैथा बांगालखौथ' रुनानैसो लोंनांगौ ओमफ्राय सयाबिन एवबाय होनगोन नालाय सयाबिन एवनायावनो होखाबाय आरो थावखौ ओमफ्राय आं आरो होदेरबावला सोर सोर गोथाव मोनो नोंथांमोनहा आंना सयाबिना मोजां खामफ्राम जाबाय आं दा बेयाव होनोसै मैथा बांगालखौ आं खांनानै दोनलायथ'ला डाइरेक्ट होनोसै आङो मैथा बांगालखौ होबाय बेयाव आङो एसे खोबहाबनानै दोननोसै आंना मैथा बांगाला मोजाङै रेबबाय आं संख्रि एसे होखाबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना होनलायगोन मानो हालदै होआसै होननानै आं हालदै होआ बेखौ जोङो रोसि लोंगोन नालाय ओंखायनो हालदै होआ आङो मोजाङैनो जाबाय दसे उनावनो दै होगासिनो ओमफ्राय आंना दा एवनाया मोजाङैनो जाबाय आं दै होनोसै आरो एसे बुरजा होगोन आं दैखौ रोसि लोंगोन नालाय आं बेयाव बानलुबो होलाया लोगोफोर बे जोगोनार बाथोना लाब्रा होनांगौ आं दहायनो संखांबायमोन आरो ओमफ्राय आंहा ओंख्रिया मोनसिगोनानो साखिबानो मोनबाय नै गावनो आराम बिदि खन' जाबाय आरो हालदै होनाय बायदिनो हालदै होनाय बायदि जाला एसे फुरदां जाबाय आरो मोनबायानो लोगोफोर आंनानै बिराद सान्दुं दुंदों बिराद गरम खामरेंगा बिफां सिङावसो जिरायनानै दङ जोङो ज'नो जायगा जायगा खोरदै होनो जायगा जायगा खामरेंगा होनो जायगा जायगा गेरेब होनो आं बुंना होजोबखाबाय ओमफ्राय नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर सोर बबे जायगानि ओमफ्राय बबे जायगायाव मा होनो बिदि आरो